বিজেপিয়ে কি স্ট্র্যাটেজি লৈছে জুবিনৰ ওপৰত কি কংগ্ৰেছে কি স্ট্ৰেটেজি লৈছে কাৰণ এই অসমখন নেপাল কৰি থাকিম বুলি কোৱা মানুহ মই কাকো এৰি নিদিওঁ। ৰাহুল গান্ধী আহিলত যে তহঁতি ইমান জলি পকি মৰিছ কেলে তহঁতৰ নৰেন্দ্ৰ মোদী নাহিলে কেলে নৰেন্দ্ৰ মোদী खुलुमबाय अन्डाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायनानावफोर दिनै आं नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों एबा बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे मिथिनो गोनां सावगारिफोरखौ लाबोदों जाय बे सावगारिया बेनोदि बावैसो अखाफोर दानसेनि सिगां बे बुहुमनिफ्राय अबथिराय रुंसारि जालांनाय जोंनि आसामनि मुंदांखा जुबिन गार्ग जाय बिथाङा बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानायखौ गासै बुहुमनि गासै हादरनि गासै रायजोनि सुबुंफ्रा दिनै बयबो मिथिगौ आरो बेबायदिनो दिनै जोंनि अनजागा बे जुबिन गार्गआ जोंनि आसाम हादरनिल' नङा बेयो गोबांथार जोंनि बुंनो थाङोब्ला बे हादरनि भारत हादरनि थाखाय मोनसे गौरब आरो जोंनि आसाम हादरनि थाखाय मोनसे गौरब आरो बे मुंदांखा सासे देंखोगिरिया दिनै 2025 मायथाइनिनो 19 सेप्तेम्बराव बे सिंगापुराव बियो मोनसे सागरनि सेराव जाय सागरनि मुङा जादों जेरै लाजारुस आइलेण्डनि खाथियाव मोनसे सागर दं आरो बे सेन्ट जन बे आइलेण्डनि खाथियावनो 15 एबा 17 मिनिट गेजेराव लामा हान्थिनानै बे द्वीपनि खाथियावनो समायना मोनसे हाजोनि सेराव जाय लाजारुस आइलेण्ड एबा द्वीपनि खाथियाव समायना मोनसे सागर दं बे सागराव जेरै नर्थ इस्ट इन्डियानि मोनसे फेस्टिभेलनि प्रग्रामाव जाय अनजाग्रा जोंनि जुबिन गार्गखौ देंखोनि महरै आलासि महरै हांख्रायहरदोंमोन आरो बे देंखोगिरि जाय जुबिन गार्गआ बिथाङा बे जायगायाव स्कुबा डाइभिंनि गेजेरजों एक्सिडेन्ट जानाय बे जाथायनि सोमोन्दै जों गोबांथार पेपार निउसनि गेजेरजों आरो गोबांथार जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनायखौ खोनानायखौ जों मोनदांनो हादों अनजागाफोर दिनै जोंनि अनजागा जुबिन गार्गनि बे थैनायनि आन्दोआव मा दं बेखौ लानानैनो दिनै जोंनि बे आसाम हादराव माखासे न्याय बिसारनि थाखाय सैथोखौ मोननो थाखाय आरो सोरनि आखायाव दिनै बे अबथिरा जोंनि जुबिन गार्गआ बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानो गोनां जाखो बेखौ नायबिजिरनो थाखाय जाय बिनिनो अनजालि बिहि जुबिन गार्गनि बिहि जेरै बे गाबै गाबै गारमा गार्गआ बे गोबांथार सुबुंफोरनि गेजेराव बियो हसेखाव गाबै गाबै बियो बिदों नायबिजिरनो थाखाय सैथोखौ मोनदांनो थाखाय आरो आसाम सरकार जाय हिमन्त बिश्व शर्मा सारनियावबो बियो खावलायदों आरो बे खावलायनायनि गेजेरजों अनजागा आइ आफारि बिदा-फंबायनानावफोर जोंनि हाग्रामा साराबो माखासे जेरै बे जुबिन गार्गनि सोमोन्दै माखासे मोजां बिबुंथिफोरखौ जोंनि गेजेराव फोरमायदों अनजागा लोगोफोर दिनै मानसिनि जिबनाव थैनाया जेब्लायबो उन दं सोरबा जानो हागौ एक्सिडेन्ट जाना थैगोन जानो हागौ सोरबा लोमजाना थैगोन सोरबा बुथार जाना थैगोन आरो गुबुन गुबुन जानो हागौ बेमारजोंबो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानो हागौ मानो गासैबो बे थैनाया मानसिनि जिबनाव जेब्लायबो दं मानो जागायजेननायावबो जोङो दिनै इसोरा जेब्ला गासै बुहुमखौ दादोंमोन आरो बे दानायनि गेजेराव बे जोबनायाव गावनि गेदेर अननाय होनानै बियो हाद्रिखौनो मुर्ति खालामनानै गोथार हां होबाय आरो बे गावबो दिनै अननाय बे मानसिखौ दिनै गोथार हां होनानै बे गावनि अनजालु बे फिसाफ्रा गावनि बोसोनखौ सेफायाव दिनै बियो थाइसे फिथाइखौ जानानै इसोरनि गेदेर अननायखौ नेवसिनानै बिसोरो सैताननि पाखनाव थैनायाव बिसोरो जोनोम जाबाय थैनाया गैयामोन नोरो गैयामोन सैतान गैयामोन पाप गैयामोन जाय आदम आरो हौवाया बे इसोरनि थोननाय बोसोनखौ सेफायनानै बे मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हानाय बे फिथाइखौ जानानै बे बुहुमाव मानसि आरो थैनो गोनां जाबाय आरो बेबायदिनो इसोरनिफ्राय बिसोरो बे थैनाय सावखौ नाजावबाय बेनिखायनो थैनाया साफ्रोमनिबो उन जेब्लायबो जों रावबो बे संसाराव थैनायखौ बारग'नो हाया गुबुन राहायै जोङो खारखोमानो हागौ जोङो मानिबा दाय मावनानै जों बबेबा जायगायाव खारखोमानानै थाखोमानो हागौ नाथाय थैनायखौ रावबो खारखोमानानै रां होनानै एबा माबा मोनसे बान्थाफोर होनानै जों बेखौ हमथानो हाया दिनै जोंनि अनजाग्रा जुबिन गार्गआ बे बुहुमनिफ्राय रुंसारि जादों नंगौ दिनै बिथांनि जिबनावबो जानो हागौ बे मोनसे इसोरनि लिरखानाय नाथाय जानो हागौ खायसेखौ मानसि गाव गावनो आरो सोरबाबा बिदिनो मानसिनि आखाइफ्राव जानो हागौ बेफोर गासै जाथायफ्रा जेरै अनजागा आइ आफारि बिदा-फंबायनानावफोर बेनिखायनो दिनै नोंथांमोना नैबे गोबां माखासे आइजोफोरनि हसेखाव नाय एबा न्यायखौ बिसार खालामनो थाखाय बेखौ संदाननो थाखाय बिथांमोनाबो हसेखाव हिमन्त बिश्व शर्मानि सायाव खावलायदों आरो बेनिफ्राय बिसोरो खावलायदों
माबाफोर बे राजनितिनि खैसारबो दं नामा राजनितिनि खैसाराव दिनै बे जुबिन गार्गनि सायाव सोरबाफोर गाज्रि मानसिफ्रा दिनै माखासे नायबिजिरनायनि गेजेरजों एबा माखासे मानसिफोरखौबो खानायखौ जेलाव जोबनायखौ जों नुनो मोन्दों अनदायगाफोर जोङो दिनै मिथिनो मोनो जाय जुबिन गार्गआ 2025 बे बोसोरनि सेप्तेम्बरनि दिनै बे 19 सेप्तेम्बराव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जादोंमोन आरो बिथांनि बैसोआ जों मिथिनो मोनो 52 बोसोर अनदायगाफोर जोङो मिथिनो मोनोब्ला अनदायगाफोर जेरै उइदाउट लाइफ जेकेट बे गाननानै बियो स्कुबा डाइभिं खालामदोंमोन सागोराव आरो बियो अनदायगाफोर जाय सेन्ट जन आइलेण्डनि मोनसे फिसा समायना दिपनि खाथियाव आरो बेनो लाजारुस होननाय मोनसे दिप दं बेनिफ्राय 15-16 मिनिटनि हान्थिनानै बे लाजारुस दिपनि गाहायाव सागराव जेब्ला बियो सुइमिं खालामनायाव एबा स्कुबा डाइभिं खालामनायाव दिनै बियो बे जायगायावनो थैयाखैब्लाबो नाथाय बेखौ हस्पिटालाव जानांगौ लाबोनाय समनि गेजेराव बियो थैबाय अनदायगाफोर दिनै बेनिखायनो जों बे जुबिन गार्गनि सोमोन्दै गोबांथार मानसिफ्रा सोरबा जानाय लोंनायबो सोरबा नेवसिदों सोरबा गावखौनो सुइसाइड खालामदों जों ससियेल मिडियानि गेजेरजों टिभिनि गेजेरजों नुनो मोन्दों बेनिखायनो अनदायगाफोर फै जोंनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों नैबे साननि गेजेरजों जोंनि हाग्रामा सारा मा बुंदों बेजों लोगोसे आरोबाव जुबिन गार्गनि हिन्जावआ मा बुंदों बेजों लोगोसे आरोबाव माखासे आइजोफोर आरो गोबां सुबुंफोरा मा बुंदों आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त शर्मानिफ्राय मा बुंदों बेखौ जों फारि फारि खोनासंलांनि नोंथांमोना बे भिडिअखौ जोबनायसिम नायलांदो आरो जायफ्रा बे चेनेलखौ नायनानै मोजां मोनो नोंथांमोना साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनानै बेबायदिनो जोंनि बे गेदेर अनलायनायखौ हेफाजाब होगोन आं मिजिंथिबाय गोजोन्थों জুবিন গাৰ্গ অসমৰ এজন আইডল আৰু জুবিন আমাৰ প্ৰেৰণা আৰু জুবিনক লৈ কোনো ধৰণৰ প্ৰশ্ন চিহ্ন থকাটো মই নিবিচাৰোঁ জুবিনৰ দৰে অসমৰ আইডলসকলৰ ওপৰত কোনেও আঙুলি উঠাব নালাগে জুবিন অসমীয়াৰ গৌৰৱ জুবিন ভাৰতৰ গৌৰৱ যোনেই কওক সি বিজেপি দলৰ বিধায়কে কওক এজিপি দলৰ বিধায়কে কওক আমি নেতা হিচাপে মানুহক ৰাস্তা দেখুৱাব লাগিব কাৰণ এই অসমখন নেপাল কৰি থাকিম বুলি কোৱা মানুহ মই কাকো এৰি নিদিওঁ উই আৰ গোয়িং টু ৰেজিষ্টাৰ এ অমনিবাছ কেছ উইল বি ৰেজিষ্টাৰ্ড যিসকলে উচ্চতনি দিছিল এণ্ড ইন ডেট কেছ যে জুবিন গাৰ্গক ন্যায় দিয়াতকৈ শ্যামকানু মহন্তক কেনেকৈ ৰক্ষা কৰিব পাৰে সেয়া হ'ল মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ মূল উদ্দেশ্য বিজেপিয়ে কি ষ্ট্ৰেটেজি লৈছে জুবিনৰ ওপৰত কি কংগ্ৰেছে কি ষ্ট্ৰেটেজি লৈছে এইবিলাক ৰাজনীতি মই নাযাওঁ এইবিলাকত মই নাযাওঁ বিপিএফ হিচাপে স্পষ্ট বিটিচি অঞ্চলৰ জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াৰ নামত এটা ভাল মেমৰিয়েল পাৰ্ক আৰু ষ্টেচুটো হ'ব জুবিনদাৰ কাৰণে ন্যায় বিচৰা মানুহ গোটেইখিনি বোলে কংগ্ৰেছীয়ে মানে ন্যায় বিচাৰিছে কংগ্ৰেছীয়ে ন্যায় বিচাৰিছে মানে কংগ্ৰেছৰ ৰাজনীতি কৰিছে ইমান গোটেই অল ইণ্ডিয়াত যে মানুহবোৰে যেন ন্যায় বিচাৰিছে গোটেইগাল কি কংগ্ৰেছৰে নেকি হা আৰু তাতে এটা কথা ৰাহুল গান্ধী আহিলত যে তহঁতি ইমান জ্বলি পকি মৰিছ কেলে তহঁতৰ নৰেন্দ্ৰ মোদী নাহিলে কেলে নৰেন্দ্ৰ মোদী আহিলে না নাহিলে ইমান নজ্বলিবি হেৰ দেৱালীলে ৰচোন জ্বলিবি তেতিয়া কেলে ন্যায় দিয়া নাই এতিয়ালৈকে কি এপিছড আহি আছে বৰ ভাল লাগিছে নে নাম্বাৰ 1 জুবিনদাৰ এইটো নাম্বাৰ 2 এইটো বাবা অসমবাসী চেলুট জেনজি হ'ব লাগিব আমি জেনজি কি হওক কাৰ নামেৰে জনাজাত অসমখন কাৰ নামেৰে জনাজাত কোনো মন্ত্ৰীৰ নামেৰে জনাজাত নহয় জুবিনদাৰ নামেৰে জনাজাত জুবিনদাৰ হৈ যদি আমি ৰাখিব নোৱাৰোঁ মৃত্যু হ'বলৈ মই জীৱন দিবলৈও ভয় নকৰোঁ আমিবিলাকে জুবিনদাৰ নামেৰে জনাজাত যেতিয়ালৈকে যদি জুবিনদাৰ আত্মাই শান্তি নাপায় তেতিয়ালৈকে আমিও শান্তি নাপাওঁ আমি শান্তিত নাথাকোঁ মৰিম দেশৰ কাৰণে মৰিম জুবিনদাৰ কাৰণে মৰিম শেষ নিশ্বাস নোলোৱালৈকে ভিডিঅ' নবনাওঁ জুবিনদাৰ হৈয়ে বনাই থাকিম যেতিয়ালৈকে জুবিনদাই ন্যায় নাপায় জুবিনদাৰ আত্মাই শান্তি পোৱা নাই আমিও শান্তি পোৱা নাই অসমবাসীয়ে এপিছড বনাইছে চিনেমা ৰিলিজ কৰিছ নহতি কাপোৰক ক'ত লুকুৱাই ৰাখিছ তহঁতক কোনটো গাঁতত লুকুৱাই ৰাখিছ
খোল নঙা জুৱলা চব লৈ সাজু কৰি মানে তাক খুচি খুচি মাৰিম আমি তেজ পিবলৈ মন গৈছে তেজ কালী মাতা দুৰ্গা মা আহি আছে ন দুৰ্গা মা ৰূপ ধৰিম সময়ত কালীৰ অৱতাৰ ল'ম নাৰীয়ে জুবিন দাৰ কাৰণে সময়ত কালীৰ অৱতাৰ ল'ম কিন্তু দেই তাণ্ডৱ হ'ব অসমত নেপালৰ যুদ্ধ হ'বই লাগিব অসমবাসী জাগ্ৰত হওক জয় আই অসম জয় জুবিন দা বিশ্ব ডাঙৰীয়া আপুনি এবাৰ মোবাইলটো খুলি নিউজটো চাই লওক আপুনি কৈ আছে নহয় যে আপোনাতকৈ পাৱাৰফুল মানুহ নাই এবাৰ আজিৰ তাৰিখত আজি আমাৰ দাদা আমাৰ মাজৰ পৰা নোহোৱা হয় 1 মাহ হ'ল আপুনি এবাৰ মোবাইলটো খুলি নিউজ চাওক আপোনাতকৈ পাৱাৰফুল মানুহ ইয়াত আছে আমি যদি ইচ্ছা কৰোঁ ন এতিয়া বহুত কিবা কিবি কৰি দিব পাৰোঁ আপোনাৰ পাৰ্মিশ্যন নালাগে দাদাক ন্যায় দিবলৈ গতিকে সোনকালে ন্যায় দিয়ক অনুৰোধ কৰা নাই আপোনাক এয়া আমাৰ দাবী আপুনি মানিব লাগিব হিমন্ত বিশ্ব শর্মা যদি আমার জাস্টিস নিদিয়ে হিমন্ত বিশ্ব শর্মাকে আমি বসি থাকিব নিদু হিমন্ত বিশ্ব শর্মাই আমার মানুহক গুলিয়ে হত্যা করেছে তার বিচার নোহোৱালৈকে আমচুৰ আন্দোলন অব্যাহত ৰাখিম ইয়াৰ পিছত য'ত যেনেকে ক্ষমা আমচুৰ ডিক্লেয়াৰ কৰিব সেই ক্ষমাত আপোনালোকে উপস্থিত থাকিবনে নাই মই আপোনালোকক কৈ গলো আগষ্ট মাহৰ শেষত গোৱালপাৰা জিলাত মই এসপ্তাহ বাহৰ পাতিম প্ৰত্যেক গাঁৱে যাম আপোনালোকে একত্ৰিত হৈ এখন সভা কৰিম গোৱালপাৰা জিলাত যিমান সংখ্যালঘু মুছলমান ভাই আছে তেওঁলোকক মাতিম আমি লৈ আনিব পাৰিম নে নাই নে মিছা কথা বুকুত দম আছে নে মিছা কথা কোনো ৰাজনৈতিক দলৰ নেতা পাল নেতা যদি আপোনালোক আহিব নিদিয়ে আপোনালোকে নাহিব নে নাহিব আহিব মই আমচুৰ জিলা সভাপতি কৈ গলো আগষ্ট মাহৰ শেষত গাইজ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই এটা কঠোৰ নিৰ্দেশনা দিছে এইটোৱে যে যদি আমি জুবিন দাৰ ন্যায় বিচাৰি ফেচবুকত কিবা পোষ্ট কৰোঁ তেতিয়া আমাক গ্ৰেফতাৰ কৰা হ'ব যদি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা জুবিন দাৰ লগত একো যদি লিংকে নাথাকে তেন্তে এই কঠোৰ নিৰ্দেশনা কিয় দিব কি কাৰণে দিব ভাবিবলগীয়া নহয়নে বাৰু যিমান পাৰে ন পোষ্টটো শ্বেয়াৰ কৰি দিয়ক